र' दावराव दाख्लाम हा मा जादों फालाय जादों गोबां जाथारदों फै जिरायफै अ मोनलायनाय दंलाय खोमा साथाब ए आंना गोरोन्थि जालायबाय गामियाव जोबोद गुलाय गुजाय जाबाय गावबुरा हाबा जायालासे लाइन मारिनाय बेरायलायनाय बन्द' खालामनांगौ आं बुजियाखिसै सावलुन बुजियाखैब्ला बै दुनालि गाथोन सेराव मावजि बुन्दा बादि जमनानै थाहै होमब्ला नुगोन बे गामिनि बारहावाया माबादि हाद्रिजों सोमख्रि जागासिनो दङ थौ खुरदै नै गावबुरा नोंसोरला उदाङा नाजों अजानि फिसाजो बिबारिजों रंजादों मोसादों गोबालायदों मिथिबाय उदां नोंनि सोमोन्दै मा खोनागासिनो आंलाय मा खोनादों आफा नायल' जाल' सासेल' फिसा होननानै दाव अनबोदों फेदेरदों खांबोदों नों दा देरनानै जोंनि गन्थं हासुनाखि मोजां जादों दाबि मा जादों मानि दावराव दावसि खालामलायखो आवसेवालाय ए उदां फिसा नों फैबाय औ आं स्कुल गनानै बिबार उनाव हाबफैदोंमोन बेनिखायनो देरि जादों बिबारि मा सोमोन्दो दं नोंहालाय बिबारिजों आफा हामबाय आवसाव मानसिया मानसिनि न'आव थाङाबा अनज्लायाबा संसारा बोरैथो जानांगौ जाखो थाङाफा ओंखामा सुलायबायगोन जाहैदो नोंनो लायहोग्राया नोंनो सुलु होग्राया गांगोथि सुनाय आखाइ आथिं रानाय दाउ मैनाखौ मानोथ' गजबबाय थानो लुबैदों नोंलाय बदनाम जादों बदनाम बै नाजों अजानि फिसाजोखौ लानानै आं समाजनि जेबो बेरखाङाखै आफा होमब्ला बिबारि न'आव मानो थांबाय थायो आं बिबारिखौ गोसो थोयो खोनाबाय नुबाय नोंसोरलाय लाजिया सोमजिया मा बुंदों उदां नों बिबारिखौ गोसो थोयो औ आं बेखौ हाबा खालामगोन दिनै आं नोंसोरनो फोरमायनो सानदोंमोन हाबा खालामगोन हाबा बे जेब्लायबो जानो हाया नों बे सिमांखौ दा खालाम फिसा नों रोंबाय राबाय बिफानि मान सनमानखौ लाखिनांगोन आं बिबारिजों समाय लाखाबाय जों नागारलायनो हानाय नंला होमब्ला नों सानदो नोंखौ हास्थायनानै आं मोनाखै आंनि हिन्जाव मोजांसार नोंखौ हास्थायनानै आं आबौ सोर मरु लाङाखै दरजा खेवफैलै जों अमा बुन्दा मासे लाना फैदों नों आंखौ अमा बुन्दासो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ गोरोन्थि जालायबायलै नाखि बुद्रायनिया दिनैबो हास्थायखौ लोंनानै फैबाय मुरिनफोर मानसि जात नोंसोर आलाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाहामनानै दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव
बिबारिनि आखाइ थाखाया थास नांनाया बोलै बिबारिजों सोरबा जाहरदों। औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बेखौ दा दंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा? सिथा ए गोरोन्थि जालायबाय है गावनिया सायलै सार बै बेदआव दैखां। जाय जाथों फिसाफोर। आइखौ जों नायनो हागोन ना सार? सोर आइ? आइनि मुङा हंले बसुमतारी। अ हागोन हासिगोन। बबे रोगाव दं माबायदि सार? नर्मेल दिनैनो रिलिज जागोन। स्पेसियेल केबिनाव दं। थेंक इउ सार। रनायसाय नैबे प्रेसक्रिप्सनखौ लांफा। गासिबो मुलिखौ जानांगोन। रिलिजनि उनावबो दानसे मुलिखौ जानांगोन। थेंक इउ सार थेंक इउ। नोंसोर बेयाव मानो फैदों? आफा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। डाक्टरा दिनै बे प्रेसक्रिप्सनखौ हरफादों। जै जाथों नोंसिनि रायजो जानाया। दानसे नङा दाननै, दाननै नङा दानथाम, बोसोरसेयानो फुरा जालायलांनोसै। एसे नायथ'बावदो। आं फैगौ दानाव कलिकातायाव थांगोन।
पेन्टिंनि एसे रां मोननांगौ दंबावो। आं मोनसे गुबुन बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। माने आहा मोसौ हालुवा मासेया बानजाला। नों गलानि बाख्रिखौ सुख सान्थि आं नोंनि मोसौखौ लांथ'नोसै। बे मोसौखौ आं हरनो हानाय नङा। नोंसिनाव थांनांगौ। जेखि खालामा मानो आं बे मोसौखौ हरनो हाथाय नङा। गोसो बारासि मोहिनी, नों बिहामजोनि दख'ना ओनसोलावनो एसेबाय थानोसै। लांथ'दो मोसौखौ, मोजाङैल' जोथोन खालामहैदो। उन्दैनिफ्राय दांनाय बिलिनाय फेदेरदों आं बे मोसौखौ, आं हरनो हाथारनाय नङा। होमब्ला आंनि गलानि बाखिया? नैबे सना जरासेखौनो दोनहैथ'दो। बेबो जायो। नंमारगौ, नंथारमारगौ। रायजो राजा आइ आफाफोर, बे गामिनि गावबुरानि हिनजाव थैनाय आरो बे गामियाव बायदिसिना खैफोद आफोद जानायनि जाहोना बे गामियाव थानाय अजानि थाखायनो जादों। आंनि फिसाला जांगिलाखौबो नाजं अजायानो जाथारदों। नाजं अजाया रायनाया फाक्का, आं फाहामनो फाक्का। नाजं अजाया रायो, आं फाहामो। बेखौ होखारहरनांगौ। गावबुरायालाय माथो बुङो? रायजोफोरा खौसेब्ला बेखौनो मावनाय जाथोंसै। थ' नाजं अजानि न'आव।
आगै दया आंखौ एसे दया खालामदो दानिया नोंसोर बुंनाय लेखा नाजंखौ दायना होननानै आं नंखायखौनो नंगौ सानहोबाय रायजो खानाफोरखौ सारुन नों दाबो हराखै अन्तरानि बक्सिसखौ नो गोजोन्थों दयारामागै आं रांखौ मोननाय नङासो सानबायमोन नाथाय खबरदार बाथ्राया जेरावबो गुबुंनो मोननाय नङा नाजं अजानि न'खरखौ आरोबाव सिलिंखार खालामनाय जागोन बिसोरनि बिबुनि माला गानगोन नोङा माथो होनांगौ देलै दे देनां नांबावोब्ला आंखौल' स्रोद खबर हरदो थादोलै मानो फैदों नों बेवहाय आंनि सनाखौ लांनो नोंनि सनाखौ नों मोनलांगोन नाथाय मोनसे सर्त आं होनांगौ रांखौ होनानैसो लांगोन आरो मा सर्तनि बाथ्राबाव नों रांखौ सुख'नो नांला आं नोंनो 5,000 रां हरदेरबावगोन सनाजों लोगोसे सर्तआ मा नाजं अजाखौ जोंदि सोलो बाहायनानै होखारहरबाय बे बाथ्राखौ नोंनि अनगायै रावनिबो खोमायाव खोनासंहोनो मोननाय नङा फैफिनबायलै नाजं अजाया हा बबेयाव नुवा नोंलाय बै हरखालि आं बिस्रानि गय बारियाव दंमोन मा मावोमोन नों बिसिनि गयबारियाव मा बुंगोन मा फैसा गैथारियाव हनायनिसो बिस्रानि गयखौ हानखोमा हैदोंमोन आं अ होमब्ला सुखै आखाइ आसिनासो थैद गोरोन्थि जालायबाय आइदै दा मोनायाव नाजं अजानि न'खरखौ सात सिलिंखार खालामजोबगोन बिबारिखौ मोनैनि दिखारलै बेरामा सनाखौ हरफिनबाय नै रां बान्दोनसेखौलाय बहानिफ्राय मोनबोखो नाजं अजाखौ दायना हानानै होखारहरनाया बिसोरनिसो सोलोमारमोन सन्थला अजानो 10,000 रां बक्सिस होनायखौ आं थाखि थुखि नुसनहैदों आंनि खुगा मुथुनो बे 5,000 रांनि बान्दोखौ हरदों बिसोरलायनो आरोबाव न'खरैनो सात सिलिंखार खालामजोबगोन नों माबा मोनसे राहा खालामदो मा राहा दं जाया नोंजों जेबो जानाय नङा आंनो थांनानै उदांनो गासै बाथ्राखौनो फोरमायनोसै मा जाखो गयस्रि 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 मा जाखो गयस्रि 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 नों मानो सिरि जाखो गयस्रि गयस्रि नों मानो बबे जाखो गयस्रि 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 नों मानो सिरि जाखो
बाजै गयस्रि मानो फैबावलायखोब्रा बिलाय बेखौ गेरेनो नागारबाव मा बुंफ्रावलायखोलै आंलाय गयस्रि फैथों दाउ मैनाखौ हारसिङै मोननायाव नागारजाया बस सिखारा गेले बबे जाबायनोलै गयस्रिया हाबसे नागारगोनब्रा बबे मानसिनि इनाय बानाय खालामोब्ला मा बुंफ्रावलायखोलै आंलाय गयस्रि फै नोंनि दुंबुर बिखायाव गोजोमनानै आंनि उसिफावनाय जौबनखौ लुफावना होनो फै नों आंखौ सोबादों फै हे दहरम मा जागोन दिनैलाय फाप नागोन फापा मा जिराद गोजा गोथां ना फाख्रा आइदै गयस्रि बहा थांखो नोङो गयस्रि सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया मानो दिनै सना नों एरा मानो दिनै
अनबाय थागोना लें सादोरजों समायनाय खानाय रुमबांबां बिखा फांदांदां आयनाजों समायफ्लेनाय मा बुंखो बे आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया सानैजों सबै खावै हरसे बेयाव थानोसैलाय आदा ओरैनो बुंनायखाय सानैजों सबै जाय जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनि माबासो एरना फैलायबाय एरदोंसो बिमा नोंदाया जों फाग्ला जानो हागौ फंबाय अब्लाबो बै नारेंखला थिग दङ आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आङो सानफ्रोमबो गोसोखांब्लानो लोगो मोनब्लानो जौ लोंहो लोंहो बिमाखौ नादाब्ले होनानै जिनिसखौ लाबाय सारा हारसिं मानसि रावबो नायग्रा गैया मोसौ मोसा हाबलांजोबो सानखौ मावना होलांगोन नोंसोरो सारिया बे मोसौ बोरमाल'सो हाबगोन माइनाव ना मानसियानो हाबथारगोन माबालै सार माइनावनाव ओमफ्राय बथलसे जासिखाबायमोनथ' आं दुगैनोसै थांलाय दुगैहैदो बाक्सु ओंखारनायखौ आंनि लांजाय होननानै नोंखौबो मिथिगौब्रा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा दानिया फोसावनो लादों राजेन बसुमतारीनि दिथा होनाय टेलिफिल्म हावासिनि बार
बिसायगिरि साहेब गावबुराया बुथारगिरि नङामोन। जाथायनि सोमोन्दै नों मा मिथिगौ? गासिबो नोंनि मेगनजों नुदों? नुवाखै। अर्डार किप साइलेन्स। आं नुवाखै, नाथाय आंनि बिसि गयश्रीया बिनि साखिमोन। बाथ्राया सल'बादि, बुंजोबनो सम नांगोन। मिलर, आं सानो बिनो बुंनो सम जायो। देयर मे बी प्रूफ। ओके, प्रसिड नाउ। आमायसो खामानियाव मुखुबथार नामा? मानैसो हंला बिबारि खामफ्लाय लाबोबाय, नों दा फैदों नै। जिरायलायला आमायसो, मेगन मोदैसो जालायथारबाय। आंलाय माथो खालामहैनांगौ जाखो? खासिनिफोर होयोबा खि राखांबोलाय खोमा। हा, आजिखालि डाक्टार हस्पिटाल एग्रे बाग्रे थासेयावबो मानो खासिनि बन्दुकनि खोथाखौ फोथायबावोब्रा नोंसोरलाय बानायसो? खासिनि बन्दुकआ जेबोआनो नंखाया, बियो खालि जब्रानि गोसोखौ फोजोबनायबोल'। दहायलाय आमायसो, गोसोनि बोलोआ थायोबा खियानो राखांबोलायो खोमा। थोर आफाया मैया आदा रायनायखौ बावलायबायगोन। बेखौबो साननानै नायनांगौ जादोंलै बानायसो। मैया फिसाज्ला आवब्लाया अजा गायनायखौ थाल्ला बन्द' खालामनो थिनदोंमोन। दिनखालाबो जोबोद गाज्रि, नंनायनि नङैनि दायना साजायनानै अजा बुथारनाय हाबायाबो सोलिगासिनो दङ। थुदोथ' होमब्ला आं जलंगालायनि। दे फैदो फै आमायसो। नाम दाउखायालाय फुराखै दाउब'आलाय सोमाखै होननानै बुंदों, दैमा दैयालाय उल्था बोहैयाखै होनना बुंदे। नोंलाय मानोथो सोनार फैलिखा? नों फैदोखाय फैलागोन साननानै लिंहैब्रबनाय जाबाय आरो आं। निमाहा होदोलै। आंथ' रोंखाया, ना दङजानो जोथोन लाथोंसै। गाज्रि दा मोनसोलै सन्थला आदा, आं ब्रा ब्रा लिंनायखायसो फैब्रबनाय जाबाय। ब्रा ब्रा लिंनायसो फैदों? औ, बेनोथ' नोंनिया गोरोन्थिया। खोनामानो मानो फैयाखै नों? गोहैलो खालामनायावनो अजाफ्रा दुना मोनगासिनो दंलै, दायना होनानै दुना मोनगासिनो दं। जोलोमजोंसो जानो हागौ, आंथ' गोदोना थाबथानैसो हायो। बिनि बेरामा उदैनिसो। थादो, आं थांनोसै। हाब, जोबोद इनाय जाबायलै मामाय फंला। दे आमायसो, जि जाबाय जाबायसै। नों नङाबा आंहालाय सोरथो दंजा रोंबावो आमायसो। न'खरनि होननानै मैया हनै ब्रा ब्रा लिंहैबाय आङो। ब्रा ब्रा लिंहैसेयावबो फैलायो अजाया दिनैबा मा फारखा नांनाय हारसिङै फैखो? दे, जा जाबाय जाबायसो बानायसो। साल दाउखुमै, थुलुसि आरो लथाव दै गोथार लानो लाबोदोंल'। दंखाजोबो आमायसो, गासिबो जगार। सोर माथो आमायसोलाय? आमाय? नों आंखौ बोरै आमाय जाखो?
सेमोन फावगालिखौ बिहारि लानायनिफ्रायनो नोंलाय आंखौ बिगुमै जाया होमबा? सोमोन्दोआ सोलाय सोल' जाबाय बायो नामा? गोदो आमायमोन दाबो आमायखौनो गाबज्रिगोन आं। नोंनिया बिदिनोसै लेखा गोरों हिन्जावनि बाथ्रा आंलाय मा बुंनो रोंबावनो। आच्छा बिबारि नों आंखौ बिगुमै लिंनो आसुसि मोनो नामा? आं हले नोंखौ गुबै बिबोनां होननानैसो सानोब्रा। दाबादियाव नों राजिब्ला आं नोंखौ बिहारि लानायावसो जों बरबाजार ब्लकनिफ्राय फैदों। आं मुस्रि खोमसि बसुमतारी एसआइ बरबाजार। बिथाङा जाहैबाय बिआरसिसि सतीश ब्रह्म। आं मुस्रि उदां बसुमतारी बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरि। सिङाव फैदो सार। स्कुलनि गामि सोलोंथाइ आफादनो आं बिथोन हरगोन आरो बिनि दान बान्थाखौ जोंनि आफादानो डिपिपि एबा सर्ब शिक्षायानो गासिबो बानजोबगोन। गोजोनथों सार। होमब्ला जों थांदिनि। राहा गैथ'आ। होमबा दिनैनिफ्राय नों आंनि रावबो नंला। बिबारि नोंनि गोसोआ मानो इसेबां गोरलै बिबारि? दे आं दिनैनो आइ आफाजों सावरायसिगोन। नोंखौ आं न'नि माइनाव खालामनानै लानोसै आं। नों फोथाय बिबारि, नों नङाब्लाखि आं मालाय बे संसाराव थांनानै थानो हागोन? नंमारगौथ'। नोंगौ सैथोथार। या उदां, व्हाट्स सो फाइन आर यू? आई लव यू डार्लिंग, आई लव यू। बेमिजिं बेसिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिउआ
सिमां सुखु गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन जों गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमां संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों जों फैनाय थांनायखौ जों गिया गिया बे जोनोम बे जिउआ बे नोजोर बे गोरबो जानो मादि नुहोयो जानो बे संसार बे मिजिं बे सिमां जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिउआ बे मुलुग बे संसार बे नोजोर बे गोरबो बे मिजिं बे सिमां बिबारि नोंहालाय माथो एसेबो लाजि गैथारालाय दा बावैनो नोंनि आरो आंनि जुलिनि रादाय जासिगोन
जुलिया जागोन आंजों नाथाय आद्दाखौ मारिदों गुबुनजों बोरै जाखो बाथ्रायालाय रुवाथि साफ्रोमखौबो नागारा नोङो लाजिया नोङो फौसाले जानानै बेबादि बाथ्रा बुंनो थौदां गारिया सालायदो एसेबां लज्जा Shut up! गावबुरा र' दाख्लाम हाब मा जादों फालाय जादों गोबां जाथारदों फै जिरायफै अ मोनलायनाय दंलाय खोमा सादाब ए आंना गोरोन्थि जालायबाय गामियाव जोबोद गुलाय गुजाय जाबाय गावबुरा हाबा जायालासे लाइन मारिनाय बेरायलायनाय बन्द' खालामनांगौ आं बुजियाखिसै सावलुन बुजियाखैब्ला बै दुनालि गाथोन सेराव मावजि बुन्दा बादि जमनानै थाहै होमब्ला नुगोन बे गामिनि बारहावाया माबादि हाद्रिजों सोमख्रि जागासिनो दङ थौ खुरदै नै गावबुरा नोंसोरला उदाङा नाजों अजानि फिसाजो बिबारिजों रंजादों मोसादों गोबालायदों मिथिबाय अजानि फिसाजोखौ लानानै आं समाजनि जेबो बेरखाङाखै आफा होमब्ला बिबारि न'आव मानो थांबाय थायो आं बिबारिखौ गोसो थोयो खोनाबाय नुबाय नोंसोरलाय लाजिया सोमजिया मा बुंदों उदां नों बिबारिखौ गोसो थोयो औ आयै आं बेखौ हाबा खालामगोन दिनै आं नोंसोरनो फोरमायनो सानदोंमोन हाबा खालामगोन हाबा बे जेब्लायबो जानो हाया नों बे सिमांखौ दा खालाम फिसा नों रोंबाय राबाय बिफानि मान सनमानखौ लाखिनांगोन आं बिबारिजों समाय लाखाबाय आयै जों नागारलायनो हानाय नंला होमब्ला नों सानदो नोंहा बे न'खराव जायगा गैलिया मा औ न'खर आरो बिबारि बबे उदांथाया गोनांसिन उदा बेखौ बिजिरना नायगोन आं साननो सुजुग होबाय उदां फिसा नों मा सानखो आं बिबारिखौ गोनांसिन सानबाय नों आंखौ नागारलाङोबा आं कि सहायनो हागोन उदां नों राजिब्ला नोंखौ लांफैगोन आं आयै फिसाखौनो न'निफ्राय होखारहरथारबाय नों मान इत्यादि बाथ्रा बुंदों आंदि बे गामिनि गावबुरा होमब्ला आंबो बिस लोंनानै थैनोसै थैहै बिस लोंनानै थैयो ना अराव बारसोमनानै थैयो ना दैयाव बारसोमनानै थैयो बे नोंनि बाथ्रा साहस दङब्ला थैनो माने नोंखौ हास्थायनानै नोंखौ हास्थायनानै आबौ सोर मरु लाङाखै दरजा खेवफैलै जों अमा बुन्दा मासे लाना फैदों नों आंखौ अमा बुन्दासो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ
गोरोन्थि जालायबायलै नारखि बुद्रायनिया आइदै दिनैबो हास्थायखौ लोंनानै फैबाय मुरिनफोर मानसिनि जात नोंसोर आयालाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाहामनानै दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव बिबारिनि आखाइ थाखाया थास नांनायाबोलै बिबारिजों सोरबा जाहरदों औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बेखौ दाजंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा सिथा ए गोरोन्थि जालायबाय है जाय जाथों फिसाफोर बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय जोबोद गाज्रि मानोना उरां बिमाया मुलि लोंनानै बिहुस जानानै दा हस्पिटालाव लांलायनांबायनो बिबारि नोंसोर थाथ' आं हस्टेल थांनोसै आंबो थांफानो उदां थाथ' आफा आदा आरो बाजै मोननोसै
बावनो हाया आं नोंखौ गारनो अनजालि नों गोरबोनि अनसुला नों सिमां मोगथाङाव राय नों
गोसो गोरबोनि गोसो जायो अराय नोंनि खाथियाव थानो गोसो जायो अराय नोंखौ खाथियाव मोनो थैस' थांस' अराय जिउनि नों जोनोम जोनोम अराय जिउनि नों गोरबोनि अनजालि नों गोरबोनि अनसुलाय नों सिमां मोगथां अराय थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि नोंनि मिनिस्लु जानाय लोंनाय उन्दुनाय बावगोमालाङो गोसोआव मानिबा रादाब सौग्राव फैयो लाजिनाय गिनाय हाबा हुखा बावगोमालाङो गोसोआव मानिबा सानलु बेरखांफैयो फाल्गुननि जावलिया बारजों नोंखौ लाना गोरोबफानो हास्थायो अराय जिउनि देवलनि रंजासुलि बोथोराव लुबैयो गोसोआ नोंनि आखाइजों गोजा आबिरनि गाब गानो नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि सना दान्दिसेनि मुलुग संसारा गोसोनि सिमांखौ गावदां अखाफोर बादि मोगथाङाव महर होनि राजे दान्दिसेनि सुबुं संसारा बेबादि महर होनि गावदां अखाफोर जोंथि अलंबारा गोजोङै दङ जेब्ला गोरबोनि अनलायनायखौ थैस' थांस'नि नों दानागार आं दानागार रुजु रुमु सनानि संसार दालांनि बे बुहुम बिखाया नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार नों गावदां अखाफोर नों जोंथि अलंबार गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो
गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार रजे नों मुलुग संसारनि
राजखुंगुर नङा आं बैथा गैयै दिङारिसो ओरैबो रुगुं मोना ओरैबो रुगुं मोना दैमा गेजेराव थाबाय आं आनि आनि नङा आं राजखान्दा नङा राजपुत नङा राजखुंगुर जाबोबाय खेबसे नोजोरावनो जुगामि देंखो सुजुबाय Oh
बिखा बिखे खामग्लिबाय खोमानानै फोरमायथिनो हायाखिसै नोंनि साखाथियाव गोरबो बिखाखौ खोमानानै फोरमायथिनो हायाखिसै गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ सोरनिबा गोसोआव रंजाखांदों सोरनिबा मेगनाव मोदै बोहैदों नोंखौनो थायो नोंनि हायना महरा अननायनि गोदै रावा गोरबो बिखायाव सौग्रावबाय थायो नोंनि हायना महरा अननायनि गोदै रावा बेनो नामा मोजां मोननायनि भावथिनाया फुंबिलियावनो लरायलांबाय सफिनाय गलाब बिबारनि मिनिनाया जिउआ फेलेंनि देंखो बोबाय दोहो दोहो बिखा बिखे खामग्लिबाय गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया
गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया मोदैनि बिस दौनानै आंखौ नों नेवसिलांबाय गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया सानखि हर नोंनिनो सिमा गावखौनो बावगारना आं दिनै सानखि हर नोंनिनो सिमा गावखौनो बावगारना आं दिनै अननाय बावनानै अननाय मोनाब्ला गोरबोखौ बावनानै गोजोन मोनाब्ला नोंबा सोरनि आंबा सोरनि जिउनि दाया गोसोआ मानिया सना नोंखौ बावनो सानो आं बावनो हाया गोरबोआ मानिया सना नोंखौ बुरखाय सानो आं बुरखाय हाया मोदैनि बिस दौनानै आंखौ नों नेवसिलांबाय थगायसुलिनो बालाहामानि रिफिनाय दै बादि होनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ
थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हांखुर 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 गोसो थोनाया गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो मोजां मोननाया मोजां मोननायजोंल' जाला आं मा खालामबावनो मोनथिनायब्लाना बिब्दि जाखागौमोन गोसो थोनाया गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो मोजां मोननाया मोजां मोननायजोंल' जाला आं मा खालामबावनो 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 Hello, hello, darling. Hello, hello, darling. Hello, hello, darling.
hello hello darling nuna nai banoi badi man khanai klanga ka siri siri gonjeng daro ro khawla jing phanglang nang nei de hajing nang lai yang kho phakla khalambai ang dinai au sao zabai ang dinai au sao zabai bahti de sani da hara burai habra tu khur khalang sanam se ve gaya on my khau new sia bela guarantee jangan sona ang betu subung se mana buzia hello hello zara hello hello darling Aching ni gang rijeng akhai ni asanjeng lai manang ni orgeng dema dema ang lama dutha lege hom hai thaye bala lejinan kan bikho bithi kha on thai bikhada jane on naya nang khai nanga nang ni tha khai kai na ko dia hello hello jara hello hello darling hello hello jara hello hello darling nuna nai banoi badi man khanai klanga ka siri siri lasi phangsi man rai dau lama bin the sar kho zong khai lasi phangsi man rai dau lama bin the sar kho zong khai hello hello jara hello hello darling hey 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 ah ah hey hey जेसेबां नोंखौ नायो एसेबां मोजां नुयो गोसोआ अहाया बिखाया सहाया हाय मा जादु नोंनि महर मोखां सना मा जादु नोंनि महर मोखां जेसेबां गोसो खाङो एसेबां मोजां मोनो गोरबोआ दोहो दोहो सोलेरा रोहो रोहो हाय मा
मेगन थाइनै दाखालामफाबा आंखौ जानाय नङाथ' नोजोरनि आंमा जेसेबां नोंखौ नायो एसेबां मोजां नुयो गोसोआ अहाया बिखाया सहाया हाय मा जादु नोंनि महर मोखां सना मा जादु नोंनि महर मोखां मुलुगा खम नंखाया अख्रांनि नों अखाफोरखा अख्राङावनो थाबाय था मुलुगा खम नंखाया अख्रांनि नों अखाफोरखा अख्राङावनो थाबाय था जेसेबां नोंखौ नायो एसेबां मोजां नुयो गोसोआ अहाया बिखाया सहाया आय मा जादु नोंनि महर मोखां सना मा जादु नोंनि महर मोखां जेसेबां गोसोखाङो एसेबां मोजां मोनो गोरबोआ दोहो दोहो सोलेरा रोहो रोहो हाय मा जादु नोंनि मोजां मोननाय सना मा जादु नोंनि
ओंथिगोनां मोनफ्रोमबो लिरनायावनो समायना थिरजों आंनि बिखायाव गावहरनायाव आंहा गोसो बोरसिनांबाय Just for you लिरना हरनाय लाइजामाव Just for you लिरना हरनाय लाइजामाव आरो लिरबावदों मिथिहरहोदों इयुन बुंनोबो आं लाजियो फाग्लिसो जाबाय आंहा फाग्लिसो जाबाय आंहा मिस कल अखानायब्लानो मिस कल अखानायब्लानो मिस कल सोर हरो नम्बरफोरखौनो सिनायथ' हाला गोसो थोजानायखौ आंलाय लाथ'नो हाला थांहां फैहां आंहा जेबो जाला मिस कल अखानायब्लानो मिस कल अखानायब्लानो मिस कल मबाइलानो आंखौ गोसो थोजेननो फोरोंदों मबाइलानो बरनाम-बरसिबो जाहोदों मबाइलानो आंखौ दावराव-दावसिबो खालामदों ब्लानो मिस कल सोर हरो नम्बरफोरखौनो सिनायथ' हाला गोसो थोजानायखौ आंलाय लाथ'नो हाला थांहां फैहां आंहा जेबो जाला मिस कल अखानायब्लानो मिस मानोबा गोजोना दोनथारबायहाय गोसोआ गनाया जाथारबायहाय मानोबा गोजोना दोनथारबायहाय गुमैया मा जाखोलै खनदो मा होनखोलै खौ जानानै लाबाय बे जुगाव बोराय सेंग्रा बासि जाला जेराव मोनो बेयावनो सौग्राव खायाब्ला गुमैया मा जाखोलै खनदो मा होनखोलै बुंनायसै आगै दे नोंनो माबादि सायनांगौ सेंग्रा बाख्ला महर गोसा ओंखाराखा बुंनायसै आगै दे बेबादि साय मोनफ्लांबायाब्ला सिगारेट सोबा जौ लोङा साथियावला महरजों रायजो जायालै आगै सेंग्राफ्रा धोनखौ थिनो रोङा बैसोआबो नेनानै थाबाय थाया खाबु मोननायावनो खारसनखायाब्ला
जाखोलै मा होनखोलै एसेबां महर गोसानो एखमब्ला दुर्गा एखमब्ला राधा एखमब्ला सरासनब्ला लक्ष्मी बायदि नुसै पार्वती एखमब्ला महाकाली एखमब्ला सावित्री एखमब्ला सीता देवी एखमब्ला पार्वती एखमब्ला महाकाली एखमब्ला
गोसोखांबाय थायो आंबो ना दे जोंहा गोसोखांलायनायनि दोंसे मेथाइ खननि दे मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सना सुखुआ आं हालालै नोंसोरनि सोर नोंनि दाखालि दाखालिसो मगनायखौ इदाव फैदोंमोन आलावरि बिलावरि हजे खानानै नागिरलाबायो मोनदों नोंखौ गोसोखांनानै माबा जादों गोरबो खनायाव गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोननांबाय आं माबा होंगो दोंगो नोंखौ गोसोखांनानै माबा बुरला जाला सना बिख्लोआ मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो बिख्लोआ मानिया नागिरो नोंखौ जायगा होनो
गैया नाथाय साननांगौ दं गिनांगौ जेबो गैया नाथाय साननांगौ दं गोजा खालि बादि जानांगोन खाफालनि सिन्दुर आंनि आखाइजों गोसोआव थिलाखा बेनो जोबथा खोथा गोजौआव सिखिरि बिरनाय सेराव बारसे गला